Hi guys, जोंहा दा बिश्वकर्मानि मनज बिथाङा साजायगासिनो दा बे जाहैबाय मनज दा जोंहा नै साजायगासिनो बेनो जाहैबाय मनज मेसिन मेन दा जोंहा प्रेसआव साजायगासिनो दा नै बिथाङाबो सारा फैबाय नै बिश्वकर्मानि फुजा होनाय बा फुजा होनो फैबाय बयबो लैहोर लैहोर नै साजायगासिनो दा जोंहा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि अफिसआव मेसिनफोरखौ दा नुनो मोनगोन नोंथांमोना दा फुजाया सोलिबाय जोंना फुजा जागासिनो जोंहा दा फुजा होबाय दा फुजा होगासिनो नै दा गासिबो दंजोबो नै ओम चक्र जानो नमामितं जानो शक्ति प्रदायक विश्वकर्मणे भवेदस्म बुद्धि चक्र जानाय नमः बास गोदान लाना फैदों बेयाव जोंहा स्टुडेन्टफ्रा गाखोनो मोनगोन बिराद मोजां बासआ आगोलनिख्रुइ साबसिन आगोलनियाथ' गुसुंमोन एबारा गोलाव दा नोंथांमोननो आं बे भिडिअखौ लाना फैबाय आगोलनियाथ' गुसुंमोन एबारा गोलाव दा नोंथांमोन हाय लाना फैदों नोंथांमोन नायनो हागोन भिडिअखौ दा बेखौ दा बे जाहैबाय पेपार मेसिन इंखं निउस पेपार मेसिन बेयाव पेपारखौ साफायनाय जायो नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबानो जाबाय मोजाङैनो बे जाहैबाय लेखानि कभार साफायग्रा मेसिन गासिबखौबो खिथानो हानाय नङा एसे एसे खिथालांसै मेसिनखौ कभार पेज नै पेज बानायो बेबायदि नैबे ब्लेक एन्ड व्हाइट पेपार बानायो बे ब्लेक एन्ड व्हाइट पेपार जाहैबाय काटिं मेसिन हायो लेखाखौ माइनि गासिबो खिथाजोबनो हानाय नंला एसे एसे खिथालांबाय मेसिनाथ' दंबावोमोन बहुदनो